ইয়াতে ইপিপিএলৰ মেম্বাৰ হৈ পেলাই ইয়াতে আমাৰ মাটি সিহঁতক কাঢ়ি লৈ বিচাৰি আছে এটো কিন্তু বহুত বিয়া কাম কৰি আছে खनफ्रोमबो सोरखारजों सावरायनो थांनायाव बर'फ्रा जेनदों थगायजादों बेनिखायनो जों सांग्रां जानांगोन जोबथा आरो जौसिन मेलेम आरो गियान गोलो बाहायना दावगालांनांगोन हेलो लोगोफोर फैलायबाय आरोना नैबे मोनसे आरोबाव गोदान भिडिअ नोंथांमोननियाव मोनसे भिडिअ लानानै आरोना नोंथांमोना दियारनाब्ला सारै बुंनायखौ खोनाखाबाय जानांगौ दिनै जोंनि गोजोन गोरोबथा खालामनायफ्रा जोंनि बर'फोरनि गोरोबथाफ्रा जों खनफ्रोमबो थगायजादों जोंनि मोननांगौखौ जों मोनाखै बे थारैनो सैथो मारबादि आं दिनैनि दिनाव सानना हमदांना मोनदों लोगोफोर नोंथांमोना मा सानो दियारनाब्लाया जे बुंदोंमोन बै समाव ना जोंनि मोनफ्रोमबो गोरोबथाफ्राव जोङो थगायजादों बेखायनो जोङो सोलो आरो मेलेम बाहायनानै आवगायलांनांगौ बे बाथ्राया सैथो नंगौना नङा रायजोफोर दिनैनि दिनावहाय दियारनाब्ला सारनि बुंनाय बे बाथ्राया दिनै जोङो बड'लेण्ड बियै बिनानै दिनैनि दिनाव जों मा मोनखो बिटिआरआ मा बर' सारा बुंदोंमोन बिटिआर मुङानो बेसेबांबा गिदिरखा होननानै नाथाय बे गोहोआ दङ बिटिसिआवनो बे बाथ्राखौ रायजो राजा नोंथांमोना मा सानो मुङाव बिटिआर होबाय नाथाय बे गोहोआ बे ओनसोला बिटिसिआनो बिटिआर नङा ना बिटिसिआनो दङ गोहोआ बे बड'लेण्ड नङा बुंदोंमोन प्रमद बर' सारा बड'लेण्डनि कुनु मोनसे गाहाय स्टेटासाव नङा बेयो बड'लेण्डनिख्रुइबो देरसिन बायदि बाथ्राखौ बुंदोंमोन जोबोर गोदोर नङानो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदोंमोन नाथाय बिटिसिआवनो दङ दासिमबो दा बिटिआर होननानै जोंहा दासिमबो मोनसे गेदेर बिटिआरनि मेप ओंखाराखै बे बिटिसिनि मेपआवनो दंबाय थायो दा रायजो राजा नोंथांमोन बेजोंनो लोगोसे जों दिनै बुंनो हायो बे थार्मेल प्रजेक्ट प्लाननि सायावनो दिनै गुबुन हारिफ्राबो जोंनो नांगौ बे बाथ्राखौ दिनै दावराव खालामदों प्रमद बर' आरो आदानि कम्पानि बिजेपि ग'बेक इउपिपिएल ग'बेक बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों आरो सासे आइजोआ बुंबावदों आं इउपिपिएलनि मेम्बार बे ओनसोलनि मंगलाजरा होनदों नामा बेयो गावनि हान्जानि मानसिखौनो दिनै प्रमद बर'खौ गावनि हान्जानि लिडारखौनो दिनै मानो बेबायदि बुंनो गोनां जाखो रायजोफोर भिडिअखौ नायलांदों नोंथांमोना दिनै ना अब्लानो बुजिगोन आरोना এলেকাত হৈছে কৰ কোম্পানীৰ পৰা আহিছে ইয়াতে বাউণ্ডাৰী বনাই থৈ গৈ আছে কিন্তু এইটো মই নাজানো চাব পৰা নাই কৰ পৰা আহিছে কেনেকা বাউণ্ডাৰী বনাইছে মই এইটো নাজানো ইয়াতে আহি পেলাই সুধিব লাগিছিল গাঁৱৰ মানুহ এৰিয়াৰ মানুহ সুধিব লাগিছিল ইয়াতে মই এটা কোম্পানী বা উটা কোম্পানী বনাব বিচাৰি আছো আপুনি ৰাজি নে এনেকা সুধিব বিচাৰি লাগিবনে কিন্তু আমাৰ ইয়াত আহি পেলাই হোদা নাই লুকাই চুপে ইয়াতে আহি পেলাই বাউণ্ডাৰী দি থৈ গৈছে আপোনালোকে কি মাটি দিব নেকি কিয় দিম ইয়াৰ পৰা মই পূৰ্বপুৰুষৰ পৰা আছো ইয়াতে জান দিব লাগে যদি মই দি দিম তথাপিও মাটি নেৰিম কৰ্মবোৰত আপন জনাব ঠিকে মই ইয়াৰ মংলাজৰা বিচিডিচিৰ মেম্বাৰ হৈ মই ইয়াতে ইপিপিএলৰ মেম্বাৰ হৈ পেলাই ইয়াতে আমাৰ মাটি সিহঁতক কাঢ়ি লৈ বিচাৰি আছে এটো কিন্তু বহুত বিয়া কাম কৰি আছে आरो जोबनायाव लोगोसे बेबो मोनसे लोगोफोर दिनै जों नुदों दिल्लीयावहा दिनै एबसु आरो गुबुन हान्जानि माखासे दैदेनगिरिफ्रा थांनानै बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सोमोन्दै सावरायहैदों आरोना जों खनले बिनानैब्लाबो लायनानै बेखौ मावफुंनानै लानांगौ नंगौ जों बियाब्ला दिनै जों बेखौ मोननायबो नङा मानोना जोंनि गोरोबथायानो मोनसे गुबुन रोखोमनि गोरोबथा जानानै थांखाबाय बे बारावहाय जेखौ जों खनले बियाब्ला मोननायबो नंखाया माखासे एबसुनि दैदेनगिरि एनडिएफबिनि दैदेनगिरि आरो इउपिपिअनि दैदेनगिरि बिथांमोना थांनानैहा दिल्लीयाव सावरायहैदों बेबायदि सावरायनो नांखागोनखा नङाब्ला जोंनि मोननायखौ जों मोननाय नङा दे बिटिआर एकर्डजों फैफानायफोरखौ
बेजों लोगोसे आं बेखौ बुंनो सानबावदों बे समाव बिटिआर एकर्डआव जायफोरा सागान होदोंमोन बिथांमोना थांनानै रायज्लायहैयोब्ला बिनिख्रुइ आरो साबसिन जाबावगौमोन बादि आं मोनो दिनै। मानो होनब्ला नोंजों आंजों दिनै सावरायज्लायबायब्ला आरो नेक्स्ट इयुनावबो नोंजों आंजोंनो सावरायनांगौ अब्ला जोंनि खोथा बाथ्राया मोजाङै गोरोबगोन आरोना। जेब्ला नोंनिफ्राय आं माबा मोनसे जिनिस लांबायब्ला नोङो आंनियाव फैनानैसो रायज्लायनो नांगोन बा नोङो गुबुनखौ थिनहरनानै आंजों रायज्लायफैयोबाथ' आं बेखौ बाथ्राखौ गनायनाय नङा। बेफोरबायदिबो जाहैनो हागौ आरोना बोरैबा। जिहेथु दा ना सागानगिरिफोरा सोर सोर दंमोन ना रबिन्द्र प्रमद बर' फेरेंगा ना धीरेन सावरायग्रा आरो दियार नाब्ला बिथांमोना गोबाङानो दिनै बे सावरायनायाव सासेबो गैया दै सावरायहैनायावहा। मानो होनबा बेयाव गुबुन बिसोरनि लेङाइ बा बिसोरनि उनफ्रासो थांदों आरोना। दा बिसोरखौ गनायगोना गनाया सरकारा बेबो मोनसे ना बिसोरनि सावरायनाया बिसोरनि गेजेराव माबा मोनसे गोहोम खोख्लैनो हागोन ना हाया बेबो मोनसे दै। दा बिनि गेजेरावनो दिनै जायफ्रा सागानगिरि बिथांमोनासो दिनै बेयाव थांनानै रायज्लायोब्ला साबसिन जागौमोनदां बे बाथ्राखौ आं दिनै सानदों आरोना। रायजो राजा नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि बाथ्रानि फारसे आंनि साननायनिफ्राय आं दिनै फोरमायबाय। थ' नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनानै फोरमायलायनो हागोन। थ' भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामना होनो हागोन। मोजां मोनाखैब्ला नोंथांमोना मोजां मोनाखै कमेन्टनि गेजेरजों फोरमायनो हागोन। आरो सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला अननानै साबसक्राइब खालामनो हागोन नोंथांमोना आंनि बे फिसा चेनेलखौ सापर्ट खालामगोन आरोना। थ' एसेनोसै लोगोफोर बाय।